Hai लोगोफोर गिबियावनो खुलुमबाय लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा YouTube चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनैनि भिडिअआ जागोन माने जों आलासि जानो थांनो नागिरदों दैफाङावहाय दैफां फाख्रि बारियावहाय क्रिसमास जानो थांनो नागिरदों ओमफ्राय नै जोङो सोर सोर दङ मुतु आरो आं दङ ओमफ्राय दा मुतुजों लोगोसे माने जोंजों लोगोसे मुतुलाहानि बिनानावबो थांफागोन आरोना बिस्रानि न'आ दैफां गांगुमाखायावहाय ओमफ्राय जोङो दैफां फाख्रिबारियाव थांगोन क्रिसमास जानो ओमफ्राय आङो बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांनो नागिरदों दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो थुदो बिदिब्लालाय आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नै दायो जोङो थांगासिनो माबा मोनबाय मा होनगोन बेखौ बालिसिया मोनबाय आलिसियास न' है माबा आलिसिया आरो बालिसिया बे मोननै गामिखौ आन्दायबाय थायो आङो हबे बालिसिया हबे आलिसिया ओमफ्राय थांगासिनो ओमफ्राय लोगोफोर जोङो माबायावहाय बे दैफां फाख्रिबारियाव थांनानै बै खनसे आंजों आलु गायफानाया नमिताया बिस्रानाव थांगोन ना ओमफ्राय जोङो बे नमिताजों आंजों बेसरबारियाव बिराद मोजां मोजां फट' लाहैनो नागिरदों लोगोफोर जोंनि फट' लानायखौ नायदे मोजां जायोना जाया आं एलबामसो बानायबावनो लुगैसोदोंमोन जोंहा मुतुआ टिकादार जानायमोनबा एलबाम बानायबाय थानो मोनगौमोन नङा न' लोगोफोर टिकादारनि फैसाजों टिकादारफोरा बिराद फैसा मोनदां न' टिकादारनि जाहा मुतुआ टिकादार जानायमोनबा लोगोफोर आङो मुतुनि टिकादारनि फैसाजों मासावनो मोननै एलबाम बानायबाय थागौमोनलै आयै आंना जाहा एलबाम बानायनो मोजां मोनखायो Dede, halo, udah bau. Biar moza snuka dulu. Ayah, betul tidak. Bye bye. Nih जों थांनो ओंखारबाय होनदो दे. जों थांनो ओंखारबाय. दैफां फाख्रि बारियाव होन. दैफां फाख्रियाव. Tata. Ya, बेखौ tata होनदो. Apa mana बोरैबा जादों बेहा? आनै. Dede, लायराय दे दाना. दे. Ayo, आनै. औ. Hello बुंगोन दे. दे. Hello. Hai. Hai. Ma खबर? आंखौ माबायदि नुदों होनलाय? माबायदि नुदों? Handsome नुदों ना? मा लाबोदों? लायरायबावगोन ना लायरायला? दे लायराय होमबा. मा लायरायगोन? दे नों नोंनि नामखौ खिथाना ला दे. नोंनि नामखौ खिथाना ला. नों मा नाम नोंना? होजों बसुमतारी ओमफ्राय बा आउ बाबानि नामखौ खिथालायदो दे बाबानि नामखौ बाबानि नामा बिनार बसुमतारी ओमफ्राय आरो नोंसा मामानि नामखौ बाबानिया दे खिथादो नों खिथादोब्रा खिथादो ओमफ्राय बेयाव खिथाफैदो फैनानै दे मामानि नामा मा नाम उदांस्रि बसुमतारी औ ओमफ्राय गामिनि नामा हाय स्टार गामिखौ खिथादो दे नोंसोरनि गामिनि नामखौ खिथालायदो दे गामिनि नामखौ गामिनि नामा आइग्राव दे जल्दि गामिनि
गांगमाखा दैफां गांगमाखा न' रोंबायलाय फोजों जाबाय जाबाय न' बन्द' खालामसै न' Hai đi hai bước rồi. Thằng sẽ thắt. Ni जों दायो थांगासिनो फट' साफायनो बहा साफायगोन दे जायगाखौबो खिथाना हो माहाय गोजान मानि नामा एजोंनो किटिप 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 साफायनोसैब्रा नै जोंहा नमिता एक्ट्रेस जा साइज खामालाय नमिताया न' लोगोफोर आयुहाय मा खेबना हा आइ आंनि माबा दख'ना गाननायखौ आगरखौनो नुवाखै नै लोगोफोर जोङो फट' साफाय जानो फैनाया साफायखांबाय ओमफ्राय दायो थांफिनसै आरोना ओमफ्राय र' नमिता माहाय नुजादो भिडिअ'आव फट' साफायनो फैनाया ओमफ्राय जोङो फट'खौ साफायखांबाय ओमफ्राय दायो न'आव थांसै ओमफ्राय जों माबायदि फट' साफाय जाखो बेखौबो एसे देखायनोसै आरोना फट'फोरखौ मबाइलजों साफायनाय फट' बेसे एसांखौ मोजां जाखानाय नङा न' लोगोफोर अब्लाबो देखायसामसै